नङाबा नोंखौ दिएसएलआर फमना दोनगोन आं सोरनाबारि लक्ष्मीनि दङ दङ ओमफ्राय नोंसोर सोर साबेसे गिदिङो नोंसोरो हाबा जानाय हौवाखौ गानना खालामनाय माज्राबा देहा फालांगि खालामनानै सासे दिनै बुजाबावदों जोबोद दुखुनांथाव बेखौ हमनायाव बुदों बुनायखौ नुदोंना एक्सुअलि बुनो नाङा बुयोब्ला आयेनखौ आखायाव लानाय जायो जायफोरा हमदों बिसोरो बुनो नाङा मोजाङै बुजाय हमनानै न'खराव सोमजाय नङा होमबा बुनायखौ बयबो लुबैयाखै आरो बेफोरबायदि मोखां होथेयालासिनो भिडिअ होनायखौबो गोबां बुंदों नाथाय बे एसेबां साबजाथाव नङाब्लाबो खायफा माने रागाजोंनो भाइरेल खालामो माथो बुंनो देहा फालांगिरि खालामनानै मा मोनो मायाव बाहायगोन ड्राग्स जानो बिरि सिगारेट सोबनो जौ लोंनो पार्टि जानो हाग्राबारियाव बार्डे खालामनो मानि थाखाय देहा फाननानै मा न'खर सलायनो सानखो ना माखो सिख्लाफ्रालाय एसे सानदोलै एसेबां जुदि गावनि देहानि गोजोननायखौ लुगैदोंबा जुलि जादो जुलि जानानै गोजोन संसार जादो गथ' गथाय खांदो नङा होमबा थाखा फैसाखौथ' सोर हौवायाथ' होखागोन ना एसे एनैया महरखौलाय एसेबां मानोथो साजायनो सानखो देहा फालांगिरि खालामनानैलाय देहा फानलायनानैलाय मानो एसेबां मा होनो बेखौ मेकआप लागायनो टेटु आखिनो मोदोमाव खानाय हास'नो खानाय बोनो माखौथ' देहाखौलाय साजायदोंब्रा आखलानो एसेबां गाज्रिब्ला आखलखौ एसे साजायग्रा आखला मोजांब्लानो महरा मोजां मानसि मोजाङा आखलखौसो नायोलै नोंसोरनि महरखौ नाया जायफोरा महरखौ नायना लादों बिसोर फस्थायखादों मिथिबाय महरखौ नायनानै जुलि लायोब्ला फस्थायो आखलखौसो नायनानै जुलि लानांगौ आरो बिसोरो आखल सोलोङा मा सोलोङा आयु बिरि सिगारेट सोबनो आरो बिरि सिगारेटखौ मानो एसेबां सोबदों सोबखुमाना हो मायाव गाज्रि खामानि मावदों मावखुमा मानो ससियेल मिडियायाव देखायो मानो भिडिअ बानायनानै बिरि सिगारेट सोबनाय जौ लोंनायफोरखौ पार्टिफोरखौ मानो जादों होननानै दिन्थियो मानसिफोरनो आरो नोंसोरनि थाखाय इयुन जेनेरेसना गाज्रि जानांगौ नामा नोंसोर मोजां जाया मालायखौबो गाज्रि खालामनो लुबैयो हा लाजि गैयिफोर हेलौ नै मानसिया ओमफ्राय मानो खानाखै होनना खिथाबाय दं बियो नाम्बाराव दंना गैया मबाइल लादों नोंनिया